जों नोंथांनाव माबा माबि सोंनो फैदों सों मा सोंनो गोसो सार जों बालन्दा पार्टि दानो सानदोंमोन मानो मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायखो नोंसोरलाय मानि खोथाया बेनो सार रावबो सिख्लाफोरा जोंखौ नायसनथारला मा होनो मा खर'फोरनि गावसोरखौनो बिदि सानलाबायखो नोंसोरलाय सार दाथ' नों बिटिआर सरकारनि गोदान चेयारमेन औ जोंनो एसे बालन्दा पार्टि दानो सारा एसे रां हरदो गेदाव थालाफोर नोमा नोमफाया बेफोरबायदि खामानि मावो जोथोन नुदों नोंसोरखौ